हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनसे मुलाम्फा गोनां आपडेट मोननो हानाय जागोन। बेयो जाबाय आसामाव 2025 निफ्राय 2026 नि थाखाय माखासे साधारन एसटिपि रोंगौथि गोनां फरायसाफोरनो जर'खा थुलुंगा होनायनि मोनसे फाइनान्शियेल एसिस्टेन्टनि नटिस जानानै फैदों। बे नटिसनि सोमोन्दै फोरमायगासिनो दङ जोङो माबादि एलिजिबल एबा क्राइटेरिया माबोरै जागोन आरो माबायदि जों मा मुलाम्फा मोननो हानाय जायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो मिथिनानै मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुननो मिथिहोनो हायो। बेनि गुबै खौराङानो जाबाय जोंनि आसामनि नोगोरारि जायनाखि एसटि सुबुंफोर, एसटि हारियाव गोलैनाय गासै कास्टफोरा एबा जोंनि माखासे एसटि प्लेन्सफोरा बिनि गेजेरजों मुलाम्फा मोननो हागोन। बे खौरांनि गेजेरजों जों मिथिनानै मोनगोन। बेवहाय आसामनि जेनाखि 2025 निफ्राय 2026 नि एकाडेमिक इयार्सनि जायनाखि स्टुडेन्टसफोर बा बे बोसोरनि जायनाखि मेरिटरियास स्टुडेन्टस एसटि प्लेन्सफोरनि मोनसे स्पेशेल इनसेन्टिभ आरोना मुलाम्फा राङारि मदद एबा फाइनान्शियेल एसिस्टेन्ट होननानै बुंदों। बेवहाय जों बेखौ मोननो हानायनि बेवहाय राहा दङ। बेवहाय बिनि लास्ट डेटआ जों बेवहाय नुनो मोनदों नै अपेनिं जादों बेहाय सेप्तेम्बर 25 निफ्रायनो जादों थार्सडेनिफ्राय। बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम जों बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। अनलाइन जागोन बिनि एप्लाइआ अनलाइन जों बेखौ खालामनो हागोन। बिनि वेबसाइटआ जाहैबाय बेवहाय होखादों बिथाङा नटिसनि गेजेरजों बेवहाय DIDS मोनसे assam.gov.in बेबायदि वेबसाइटआव जों थांनानै जोङो बिनि डिटेल्सखौ फुल नायनानैबो लानो हागोन। माबायदि फाइनान्शियेल एसिस्टेन्ट मानि थाखाय जों बेखौ होनाय जादों बेखौबो जों मोननो हानाय जागोन। बेवहाय PSC आरो UPSC जायनाखि प्रिलिमिनारि क्वालिफाइड जाबाय बिनिफ्राय मेन्सनि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दं बिथांमोननि थाखाय बियो मोनसे अफार आरोना। बेवहाय जोङो माखासे राङारि अनसुंथाइ मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय माबायदि बेसेबां जों फाइनान्शियेल हेल्पखौ जों मोनगोन बेखौ जोङो नैबे वेबसाइट होनाय दंखायो बेनि सिङाव हाबनानै नायब्लाबो जों बिनि क्लियारखौ मोननो हानाय जागोन। आरो सोरबादिया मोनगोन बिनि क्राइटेरिया एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जोङो बाव चेक खालामनानै नायगोन। बिथाङा होखादों बे नटिसआ सेम नाथाय मोननै आपडेट होदों बेखौनो बेहाय मोनसेयाव क्लियार जाजोबैखाय मोननै होनाय जादों आरोना। थिग बे मोनसेयानो जों बेवहायबो क्लियार जाजोबनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। बेवहाय जों क्राइटेरिया हिसाबै जों नायोबा बेवहाय जोङो बेबायदि मोनदों। बेनिफ्राय मार्क माबायदि क्वालिफिकेसन माबायदि क्लासाव जों माबायदि मार्क थानो नांगोन बेखौबो सिगां मोनसे आपडेट जोङो मोननो हानाय जादोंमोन। बेवहाय दङ क्राइटेरिया हिसाबै बिथाङा शेड्युल ट्राइब प्लेन एरियानि जानांगोननो आसामनि कमिउनिटि आसामनि नोगोरारि जानांगोन। बेनिफ्राय बेवहाय UPSC प्रिलिमिनारि जायनाखि 25 बेहाय मेआव खुंनाय जादोंमोन ना UPSC बेवहाय पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय बेहायबो होखादों नै APSC जेनाखि APSCबो खुंनाय जादोंमोन नैबेहाय जुननि 8 थारिखआव बेवहायबो प्रिलिमिनारियाव बियो पास जानाय जानांगोन। बेनिफ्राय जेनाखि प्रिभियास इयाराव जायफोर मोनखांबाय बिनि इनसेन्टिभखौ बिथांमोना बेखौ मोननो हानाय जानाय नङा। बेनो बिनि क्राइटेरिया। बेनिफ्राय गोनांथि जानाय माखासे डकुमेन्टसफोर जों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा जोङो डकुमेन्टस नांगोन होननानै बुङोब्ला जों बेवहाय नुनो मोनदों कास्ट सार्टिफिकेट नांगोन, HSLC नि एडमिट कार्ड, बेनिफ्राय UPSC एबा APSC जेनाखि नोंथाङा प्रिलिमिनारि एग्जाम होदोंमोन बेनि एडमिट जोंनो नांगोन एबा बेवहाय आधार कार्डबो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा जेनाखि रिजाल्ट सिट प्रिलिमिनारिनि जा रिजाल्ट सिट बेखौ जोङो नांगोन। नङाब्ला मेन्सनि नोंथाङा एडमिट कार्ड जोङो बेखौबो नांगोन। बेनिफ्राय पासपर्ट नांगोन आरो सिगनेचार नांगोन। बेवहाय गोनांथि जानाय एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय डकुमेन्टसफोरा बेखिनियानो। नोंथांमोनहा बेवहाय जा नुदों बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय अब्लानो जोङो क्लियार जागोन। आरो नोंथाङा बिनि उनाव बेहाय होनाय मेनसन खालामनाय वेबसाइटनि सिङाव हाबनानै अनलाइन खालामब्लानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि मबाइलनि गेजेरजोंबो अनलाइन खालामनो हागोन। बेवहाय रनज पेगु बिथाङा गावनि पेजनि गेजेरजों मोनसे आपडेट होबावदोंमोन जि बेवहाय क्वालिफिकेसन वाइसआव जोङो माबायदि मार्क थानो नांगौ बेनिबो मोनसे आपडेट होदोंमोन। बेयो पेजआव लिरदों आरोना। बे सार्कुलेसन मोनसे नटिसनि गेजेरजों बेवहाय क्लियार खालामजोबनाय जायाखै। बिथांनि आपडेट होनाय एबा लिरनाय बादिब्ला जोङो बेवहाय मिथिनानै मोनगोन जेनाखि क्वालिफिकेसन दं बेवहाय HSLC बेवहाय जोङो मा होनो 80% जानांगोन खमावनो। बेनिफ्राय माने एबभ जानो नांगोन आरोना 80%निफ्राय एबभ जानो नांगोन। बेनिफ्राय 80ब्लाबो जागोन। बेनिफ्राय 75 जोङो HSआव माने बेहाय जे नोंथाङा HS क्वालिफिकेसन
बे ओइचएस आव नोंथाङा 75 जानो नांगोन खमावनो 75 बेनिफ्राय नोंथाङा गोजौ जानो नांगोन एबभ बेनिफ्राय जोङो ग्रेजुएसनाव नोंथाङा 70 निफ्राय माने गोजौ जानो नांगोन आरो ग्रेजुएसनाव बे जाहैबाय ग्रेजुएसनाव आरोना ग्रेजुएटआव बेनिफ्राय मा होनो पोस्ट ग्रेजुएटआव नोंथाङा 65 निफ्राय माने गोजौ जानांगोन नोंथांनि पारसेन्टआ आरो 65 निफ्राय गोजौ जानो नांगोन बे जाहैबाय पिजिआव आरो नोंथांमोना पिजिआव पोस्ट ग्रेजुएटआव नोंथांमोननि मार्कआ बेबायदि जानो नांगोन बिथाङा बेनि माखासे क्राइटेरियाखौ क्वालिफिकेसन वाइसआवबो मार्कखौ होनाय जादों आरो दा जोङो बेसेबां जोङो सोर क्वालिफाइड जागोन नोंथांमोना एप्लाइ खालामब्लानो जाबाय एप्लाइ खालामब्लानो जों बुजिनानै मोनगोन बेवहाय एक्सेप्ट जाथावा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नायब्लाबो क्लियार जागोन दानिया जोङो बेनि अफिसियेल साइट सिङाव हाबनानै नायनोसै माबायदि बेसेबां जोङो मुलाम्फा मोननो हायो बेनि सोमोन्दै जों नुनो हायो नामा जों बेखौ बे अफिसियेलनि सिङाव हाबनानै नायनि दायो क्रमाव फैबाय जोङो क्रमाव फैनानै जों मा एड्रेस मोननो हादोंमोन एड्रेसा जाहैबाय DIDS मोन नङा होमबा dids.assam.in assam.gov दंमोन जिखुनु जा जों मोनखागोन सार्च खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुनो मोनदोंना मोनसे लिंक बेहाय जों क्लिक खालामनानै होगोन साइटआ जोबोद बिजि आरोना जोङो बेहाय बेबायदि खुनुरुखुम हाबनो हाबाय आरोना जायफोरनाखि प्रिलिमिनारि पास जानानै मेन्सनि थाखाय प्रिपारेसन खालामदों बिनि थाखाय आरोना जों बेखौ मिथिखाबाय बेनिफ्राय डिपार्टमेन्टआ जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेनफोरनि आरोना बेनिफिटआ बेनो नोंथांमोना बेवहाय नुदों बेनिफिटआ बेनो आरोना 50,000 एप्लिकेन्टफोरा मोननो हानाय जागोन will be receive a financial assistance up to 50,000 नो बेहाय जों मिथिनानै मोनबाय बेनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया जों उदायथिखौ बेवहाय नायोब्ला जोङो बेवहाय फिन खनसे मिथिनानै लानो हाबावगोन STP जानो नांगोन केटेगरि जों बेखौ मिथिखाबाय बेनिफ्राय जायफोरनाखि प्रिलिमिनारि पास जादों बेनो जानांगोन जों बेखौ मिथिखानाय बेनिफ्राय डकुमेन्टसा जोंनो मा नांगौ बेहाय क्लियारसिनै जों मिथिनानै मोनबावखाबाय कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय क्लास 10 नि एडमिट कार्ड नांगोन एबा HSLC नि बेनिफ्राय प्रिलिम्सनि एडमिट कार्ड बेनिफ्राय आधार कार्ड नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मा होनो बेवहाय जेनाखि मेन्स एग्जाम नोंथाङा होगोन बेनि एडमिट कार्ड जों बेखौ नांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन बेनिफ्राय नोंथाङा मा होनो बेखौ आपल'ड होनो हागोन आरोना अब्लानो नोंथाङा नोंथांनि क्राइटेरिया हिसाबै नोंथाङा सेलेक्ट जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बे भिडिअनि गेजेरजों मा मुलाम्फा बेखौ नोंथांमोना बुजिनानै मोनबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन